Kumbrik sudu. Itia amar lokot উপস্থিত আছে ধেমাজি পৰা আহা মিসিং ব্রাদার আর বন্ধু সকল আছে আমি আপনার লগত অকমান মানে কথা বুঝিবলৈ মন হৈছে আর কি না আমি আপনার লগত এটা হুদিম আর কি না আপনার ভাষাত যেনিবা ওंखाम जाखांबाय কোয়াটা আপিন দথবন না হইছে আচ্ছা মানে আপিন দথবন আর কি না বিসনা ওंखाम जाखांबाय নেয়া बयनिसिमबो गोजोननाय जासिहरना थाबाय आरो दिनै आङो दंफैयो फिन BDYC कनफारेन्सआव ओमफ्राय दिनैहाय रबिबार सानजौफु गोबाङानो बुंनायलाय रबिबार सानजौफुनि प्रग्रामखौहाय एक्सप्लर खालामनानै होनायखाय दा दिनैनि दिनाव आं नोंथांमोननो एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन अब्लानो दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांदों गासैखौबो नुलांजोबगोन स' लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन अन्नानै बयबो आखाइ खबफागोन जोङो आरज मेथाइ जोबथा मेथाइ खननायनि सिगां पाब्लिकफोरखौ लालाबायनोसै
आयौ बुंजोब्बाय ओरैहाय नै फुरा बरथि जाजोब्बाय आरो दा आं सिंनिफ्राय बायरायाव फैदों ओमफ्राय दा जायगायानो थोलायाखै आरो ना सोरबोरै नै बायरायावसो जिरायनांबाय ओमफ्राय सिङावथ' बरथिखासै ओमफ्राय दासो फैगासिनो दङ आरो ना फैगासिनो दंबावो गावबागाव सार्केलनि सोद्रोमाफोरनि अनसायनाय मेथाइखौ अडिअ खालामनानै भिडिअ दैथायहरनांगौ होननानै फोसावहरनाय लेखा फैगासिनो दं आरो ना माखासे सार्केलफोरा भिडिअनि दैथायहरबाय आरो भिडिअनि चेनेलाव बेखौ होनाय जाबाय बिसेसकै गथायबारि सार्केल मदामबिल सार्केल बेबायदिनो ओरै गहपुर सार्केल आरो उदालगुरि सार्केल बे माखासे सार्केला हिमबुकआव थानाय जि मेथाइया गावसिनि सार्केलनि आन्दारनि सोरबा सासेया सुजुदोंमोन दिनै बहुत मानसि जादों आरो दिनै रबिबार ओमफ्राय दा मोनायावनो जोबनानै थांसिगोन बे प्रग्रामा दा बिराद मानसि आरो दाब दाब जायगानिफ्राय दंफैयो माखासे सार्केलफोर बिथांमोनखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायदों आरो जायफोरा हरखाबाय बिथांमोनाबो बेबायदिनो रेकर्डिं खालामनानै हिमबुकनि मेथाइखौ भिडिअसिम दैथायहरोब्ला भिडिअसिया जोबोद मोजां Let us offer a prayer song to the Lord. So I would like to request every one of you to please stand up. बयखौबो अननानै आरो खेबसेबाव गसंनो थाखाय आं खावलायगोन बे आरज मेथाइनि उनावनो जोंनि मानगोनां दिनैनि बे समनि मासिगिरि दैदेनगिरि बिडिसिनि सेक्रेटारि रेभारेन्ड सार फुजामेन इसारिया आरजजों बे सेसनखौ बेखेवनानै होगोन बयबो मेगन बसगोन all will close your eyes and pray to Almighty God so that He bless us in abundance. পাৰো আৰু এই মুহূৰ্তত আমি এই কথাষাৰ উপলব্ধি কৰিছো